खन्थाइनि मुं थैसाम। खन्थाइखौ दैथायहरदों मिस्टार सोमखोर दैमारी, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, रौता पथार। खन्थाइखौ आवरायदों आं लखिराम दैमारी, धेमाजि मिडल जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। थैसाम। आं बावगारनो हाला रजे नोंनि महर मुस्रिखौ। थैसाम खाना थाबाय आंनि बिखायाव नोंनि सावगारिया। हमथानो हाया गोसोआ नोंनि सावगारिखौ नुयोबोला। खामखाङो बिखा नोंखौ गोसोखांना, दिखार नाङो गोरबोआ नोंखौ खोमा नांना दाहानि देंखोजों। रिंखाङो आंनि खोमायाव दाबोनो नोंनि रैसुमै रावफोरा। जावलिया जायो गोसो आंनि नोंखौ गोसो थोफ्लेना। खोमोरनो हाला आं रजे नोंनि सावगारिखौ, बुरखायनोबो हाला आं बे जावलिया गोसोखौ। थासिगोन अरायबो थैसाम जाना आंनि बिखायाव नोंनि सावगारि। थेंक इउ आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।